वांसुमा तो बेलेग बेखा खामु हाइसि तांगै बुरिरक हाके फायै गामिनि बरक फायै तांगै हाके जों सिनि मानथै बाय खायेन तिरि खंगाना सिरि खगै दा छिन ते बासना मानथै नाना नंसि अमाय जरो फाइसो बायका और माने स्क्रिप्ट आबो ताबुन सिमिने अ डिमान्ड या नायमाने या आबो आगिल सिमिनो नायकल माने किने अ सिनि स्क्रिप्ट मते सिनि बासना तयै बेलेगे थङै तंखा सरकार दग चालुनाय दं ताबुक सरकार सिमिया आबनि सिंगा 25 बছর सरकार चालु थांका आबरो बसिनि बासना तै थंका अ थंमाने कारण थिनि सिनि बासना बागै स्क्रिप्ट बागै सिनि ककमा दं अ बासा कमिसन तै कयबार कमिटि खायका कमिटि खायमा जागा बिसिर बागनो तिने रोमान स्क्रिप्ट न नाय हनै रिपोर्ट जमा करायका ताबुक जरा आबनो स्क्रिप्ट चालु खानिनि कोनो उद्योग ना जायगा ताबनि सरकार बाहायनो उल्टा बांला न चालु खानि बायसे बरक प्रसेस खायतो गेस जों सिनि तिबासा तंनाय दक सिनि कब्रक जरा सानाय दक सिनि इच्छा जों ताबै सिनाय जोंनो जबरो सके जोंनो स्क्रिप्ट न बुनि स्क्रिप्ट न नाना बागै बाजो खानि इच्छा थाखायतो आ बागैनो जों तिनि बुरि द तंमालिया नखरि सिरि खंना मा फायका आबनि सिगांबो उस्तुना गनाय सन्दक मुभमेन्ट खायफोरनो लाथि चार सके बुतो खाय तागो दुखमादा खमा दं तिने बुरि द खुनुका बुरि द नखका मातनो वानसुति चबा कतरं नाय वानसुति निनि चबा माथा टंलिया जदिन जे नायमानि चबा सिनि स्क्रिप्ट न चालु खाया रिरि यांकाले किन्तु बुरि द आसु टंलिया आबो तिनि फुनुका तिबासा थानताने फान तिनि फुनुगिरिका तिबासा बुरि द आसु टंला ता सिला जरा आसु टंला सिनि दिमाना रियाके तेबो मुभमेन्ट नाय जों तेबो कदब ताबो मुभमेन्ट करा दं आबा जों खानि रेडि दं आबानो साव दार जारिके सिनि स्क्रिप्ट न रुनानि बागै शुधु रोमान स्क्रिप्ट चालु खायनि बागै आसुना हामबाय।